नै माबा मा होनो भुटान गेलेम्फु फैदों। फैदोंलै नै। पिकनिक। एकदम बेरायनाय फाजिनो। गोजौआव थांनानै फैबाय, बेरायना फैबाय, बेनिफ्राय फैनानै ओमफ्राय दा नैयाव हाबफैबाय आरोना, मा होनो खाना जानो हाबफैबाय। इयाव नै नै थोरसि सुग्रा माखाया नाय कुकारनि नै नै जोंनिया फट'ग्राफारा नै बरिया थिखांनो रोंगौ, देन्जार आरोना। नै दैयाबो आंनाबो जोंनाबो। ओमफ्राय दा फैबाय आरो, ओमफ्राय फैनानै ओमफ्राय दा खाना जानांसिगोन आरोना। जोंनावबो दङ थाला मोननैल' आरो मोननैल' गैया, सानैजोंसो ओरैनोसो ओरैनोसै। नै नै दासो फैदों आरोना जानो नुबाय, देन्जार एक्ट्रिसनि बायदि थालायदों माला नुवाखै? गोलोमबाय दे। जि गरम मोन्दोंलै बिसिनिया जायगायाव, अन्थाइजों बालाजों जाबजों बिदुङा गरमसिन जादों आरोना। बाब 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 गरमसिन। मोननाय दङ सान्दुं गोसा। सान्दुं गोसालै, ओरै गरम मोनजोब्बायलै। बेरथा जानोसै ना गाइखेर बायदि गुफुरलै। नुदा मोजां नुदा दे। दालाय दासो जादों। अ मोसायो, मोसायो। रिल्सनि नै जोंनिया लागाव दे बिसिबां लुखादों। रावबो गैया। दासो बरिया जादों दे, थिखां दे। जाबाय। गारि गाखोनायजों जाबजों मोननाय जाखांबाय। ए बिदिसो माबा मोनाबिलियाव सफैबाय नै, मोनाबिलि स्पट नै। पुलिसा इदि सानदोंमोन, थांबा थांनो हासिगौमोनबो होनलायबावो। माने गारि साइसखौनो जि नुखादों। ए मोनाबिलि पिकनिक स्पटआ बिदिसा। आंलाय माथो खोमसि खोमसिसो नुदोंमोनलै। आयौ माबा बिदिसो मोनाबिलि पिकनिक स्पटनि माबायानो बिदिसो जाबाय बा माथो। आंलाय हाद्रियाथ' मोना मोनासो मोनलायदोंमोन आङो, माथो मुखोलाय स्रां स्रांसो लायो। हाब नाहर नै हाब नाहर, एथ' गेटआ नैयाव जाबाय दङ नै। हाब बाब जा आंलाय सानदोंमोन नै पिकनिक स्पटआ जागासिनो दङ। ओमफ्राय दा मोनफैबाय आरो ना, ओमफ्राय दा इयाव थांसै गेटआव मा होनो होनो आङो नै बिदिसा बाब लागाव जाखावना होलै ना जाखावनानै एथ' मोना।